खुलुमबाय लोगोफोर फिथांखि ब्लग चेनेलाव नोंथां बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' रायजोफोर आरोबाव मोजांमोन लागि गाज्रिमोन संसारनि मानसिया मा बुङो मा बुङा थेवबो आंनि गोसोनि साननाय बायदि आङो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे आरोबाव भिडिअ लानानै फैबावबाय। पलिटिक्स भिडिअ दै रायजोफोर, बे पलिटिक्सआवहाय मोजां मोननाय गाज्रि मोननाया थाखायो, नाथाय सोरबायदि मानसिनि भिडिअखौ आं लानानै फैदों नोंथांमोना जोबजासे नायलां। गिबियावनो फै जों भिडिअखौहाय नायनानै लाग्रोदिनि। बिथांमोनहा जेबो खामानि मावाखै होननानै दा जुदि आङो बिपिएफ दोलोनि सासे मावथि हिसाबै आङो 17 बोसोराव जुदि बिदिन्थि देखायोब्ला दा बिथांमोना दिनै बिटिसिनि सेक्रेटारियेटआव जिरायनानै बिथांमोना प्रेसमिट होबाय थायो। बे सेक्रेटारियेटखौबो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार बानायनाय। आरो फैदो गुवाहाटियाव मोननै बड'लेण्ड भवन दङ, बे मोननै बड'लेण्ड भवनाव बिथांमोना जिरायनानै प्रेसमिट होबाय थायो। बे बड'लेण्ड भवनखौबो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार बानायनाय। बेनिफ्राय दिल्लीयाव बड'लेण्ड गेस्ट हाउस मोननै दङ, बे मोननैखौबो हाग्रामा महिलारि सार बानायनाय। सिलिगुरियाव बेबो बड'लेण्ड गेस्ट हाउस, बे हाग्रामा महिलारि बानायनाय। आरो थांनाय बोसोर इउपिपिएल दोलोनि गोबां मावथिफ्रा थांनानै दुलाराय बर' फरायसा आफादजों कलकातायाव बैसागु खुंहैदों। दा बेखौ जों बिथांमोनहा बे कलकातानि बड'लेण्ड भवनाबो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार लुनाय। दा बे 17 बोसोराव आं जास्ट बिदिन्थि हिसाबै बड'लेण्ड इउनिभारसिटि, CIT इन्जिनियारिं कलेज, सेक्रेटारियेट, गुवाहाटीनि बड'लेण्ड भवन, दिल्लीनि बड'लेण्ड भवन, सिलिगुरिनि बड'लेण्ड भवन आरो माबायावबो चेन्नाइआवबो सोलिगासिनो दङ, कलकाता, बेबायदि आं 17था आं बिदिन्थि होबाय। दा मानाव गेदेर इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोना बे 5 बोसोराव मोनबा एग्जाम्पोल होलाय। दा जों नुबाय बावैसो सिगां एजिपिनिफ्राय बिपिएफआव फैनाय कास्टम बसुमतारिनि हब्रा गारांबा जिरलायनाय बाथ्रा बुंनाय। बिथाङा इसेबां होख्रावलायनाङा, बुजिनो गोरोङा लासै बुंब्लाबो बुजिखायो। बाराद्राय होख्रावोब्ला गारांबासो जिगोन। दा आं बै समावबो मोनसे भिडिअ हगारखादोंमोन। बिथाङा बिपिएफआव हाबनायनि थांखियानो इउपिपिएलखौ रायनाय होननानैहाय। आबसुआव थानाय समावहाय जानो हागौ बिथाङा प्रमद बर'खौ रायगौमोन, नाथाय हायाखिसै देरसिन हिसाबै। दा एजिपिआव थाबाय, एजिपिनिफ्राय बिथाङा इउपिपिएलखौबो रायनो हायासै। फैयै फैयै बिपिएफआव हाबबाय। दानिया जोबोद मोजां सुजुग सुबिदा मोनफैबाय। बिथाङा दायो बिपिएफआव हाबनानै इउपिपिएलखौहाय रायनाया सुरु जाजेनबाय। नाथाय रायजो राजाया मिथिखायो माबायदि मानसिया मा बासन होदों। कास्टम बसुमतारिया सासे MA पास, नाथाय बिथांनि फोरमायनाय रावखौ नायोब्ला सासे LP स्कुलनिफ्राय ME स्कुलावहाय बारस्लायनाय सासे फरायसानि बायदि बिथांनि साननाय हनाया। दा बिनि रावखौ लानानैनो बिनि केरेक्टारखौहाय जोङो फोरमान मोनो। बिनि बाथ्रायानो गावनि केरेक्टारखौ दिन्थियो। दा बिथाङा बुंदों हाग्रामा महिलारिनि 17था फोरमान होदों। बिटिआर सेक्रेटारियेट बिथाङा बुंदों, CIT कलेज बिथाङा बुंदों, बड'लेण्ड इउनिभारसिटि, गुवाहाटीनि मोननै भवन, दिल्लीनि आरो ओरै सिलिगुरिनि आरो लामा, बेफोरखौ लानानै बिथाङा हाग्रामा महिलारि बानायनाय होननानैहाय बुंदों। बिथाङा सासे जाम्बा बायदि। बिनि साननाय हनाया हारिनि थाखाय नङा। बिथांनि साननाय हनाया एकमात्र रांनि थाखायल'। दा बेखायनो आं सिगांबो बुंदों बायजादों। दा बिथांनि रावानो फोरमान होदों बिथांखौहाय बिपिएफआ बायदों। जोबोद मोजांनि खोथा। बिपिएफआ बेबायदि ओरैबायदि स्ट्रं सासे लेक्सारार, मेसेज होग्रा, स्पिच होग्रा मानसिखौहाय बायनो हानाया बेसेबां गोजोनथाव। दा हाग्रामा महिलारि सारा गाव बुंनो हायै रावखौहाय कास्टम बसुमतारिनो हगारनानै होबाय। दा कास्टम बसुमतारिया रायजो राजानि सिगाङाव नंखाय बाथ्राखौनो फोसावनानै होसिगोन। रायजो नोंथांमोना मोजाङै खोनासं, स्टाडि खालाम, सोरबायदि मानसिया मा बासन होयो। दा बड'लेण्ड इउनिभारसिटि, CIT कलेज, सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि होननानै बुङो। दा बे कलेज ओमफ्राय बिटिआर सेक्रेटारियेट, भवन आरो गेस्ट हाउस, बेखौ हाग्रामा बानायदों नामा? हाग्रामानि बिफा खामायनानै होलांनाय, हाग्रामा हारसिं बेक्तिगत खामायनानै मोननाय रांजोंहाय बेसोरखौहाय बानायदों नामा? रायजो राजा नोंथांमोन,
फार्स्ट टाइम बिटिसि एकर्ड जादों हिसाबै बिएससि आवथ' गैखाला बिटिसि आवहाय एकर्ड जादों हिसाबै सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बड'लेण्ड इउनिभारसिटिखौहाय बर' हारिनि थाखाय गिफ्ट होदों। CIT कलेजफोर बायदिखौहाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ हरदों। बिटिआर सेक्रेटारियेटखौहाय सेन्ट्रेलनिफ्राय मोननाय रांजों बानायदों। अब्ला बेखौहाय हाग्रामा महिलारि बानायदों होननानैहाय माबा मोनसे फोरमान दङ नामा? बिटिसिनि चिफ हिसाबै बिथाङा बानायनानै होखानांगौखा। दा बिथाङा बे बड'लेण्ड इउनिभारसिटि आरो बे सेक्रेटारियेट अफिस लामा सामाल' बानायनानैहाय हारिया जौगागोन नामा? मोजाङै स्टाडि खालामनाय सासे MA पास मानसियानो जुदि बेफोरबायदि बाथ्रा बुङोब्ला अब्ला नों आंआलाय सोरथो? दा बेनिखायनो बिथाङा नंखाय बाथ्रा बुंनाय ओरैनो सा साज्रां बाथ्रा रायजो राजानि सिगाङाव बेखेवनानै होनायनि थाखायनो हामजानाय मोनाखै आरो बिथांनि रावखौ लानानै आङो नोंथांमोननि सिगाङावहाय भिडिअ हगारनानै होनाय जादों। आंबो सासे इउटुबारसो, नाथाय बिथांनि रावाखौहाय आं मोजां मोनाखै। जागायजेननायनिफ्राय लानानै रायजोफोर जेब्लानाखि आङो इउटुब खुलिदों आरो बिनि सिगांनो आङो फेसबुकआवहाय गोबांथार कमेन्ट होखायोमोन। मा पइन्टखौ लानानै बिथाङा रायजो राजानि सिगाङाव भाषण होदों बेखौ आं सिगांनिफ्रायनो नायबोखादों। दा फैयै फैयै नायदो हाग्रामा महिलारिजोंहाय थांफानानै BPFनि मावथि होननानै बुंदों। मास मोनसेयानो जायाखै बिथाङा माब्रै मावथि जानो हागौ? मावथि होननानै बुङोब्ला सिगांनिफ्रायनो लोब्बा थाबोखानाय, खामानि मावबोखानाय बैसोरखौसो मावथि होननानै बुङो रायजोफोर। फर एग्जाम्पल रुबिराम नार्जारि, चन्दन ब्रह्म, देरहासार बसुमतारी बिथांमोनखौसो जोङो मावथि होननानै बुंनो हायो। नाथाय बे मैया दाख्लैसो हाबनाय सासे इसिबां बुजिनो रोंथारै कास्टम बसुमतारी बायदिया माब्रै BPFनि मावथि जानो हागौ? बिथाङाथ' रायजो राजाखौहाय मिसलिड खालामनोसो BPFआव हाबदों। थांखियानो बेनोखा, हारिनि थाखायथ' हाबाखै। दा नायलांदो रायजोफोर, BPFनि मेन धंस खालामनायनि लामाया जाहैबाय कास्टम बसुमतारी। सिगां BPFखौहाय जेसेबां मोजां मोनोमोन, कास्टम बसुमतारी हाबनायनि उनाव बिनिफ्राय बांसिन गाज्रिबो मोननो हागौमोन रायजो राजाफ्रा। जिखि जादोला नोंथांमोनाबो मिथिखागौ, अब्लाबो आं आंनि गोसोनि साननायखौहाय रायजो राजानि सिगाङावहाय बेखेवनानै होनाय जाबाय। सोरनिबा थाखाय गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा हो, आरो जुदि मोजां मोनदोंब्ला शेयार खालामनानै हो। आं सानो बेयावहाय गोबांथार गाज्रि कमेन्टसा फैखागोन अपोजिशन पार्टिफोरनि थाखाय। सोरबाया आदा सदा ससेल' भिडिअ नायनानै एसे बाथ्रा बोरैबा मोनदोंब्लानो ट्रक कमेन्ट होनानै होग्रा सर' दङ। ओरैबायदि गाज्रि कमेन्ट होग्रा दङ रायजोफोर। अब्लाबो आं जेबो नांजाया, मा होयो होबाय था। नाथाय हारिखौहाय नंखाय लामाथिंहाय दैदेनलांनो बेबायदि नाजानो नाङा। सासे MA पास जालायनाय दैदेनगिरिया बेफोरबायदि भाषण होयोब्ला बर' हारिया लाजिथावना आरो अलखदावबो गोग्लैगोन। स' रायजोफोर मोजाङै थालायदो। दिनै गाबोन जों खोनादों सकन्दरा हाबदों होननानै बुंदों आरो मानसि लांखारग्रा ओंखारदों। बाक्सायावहाय सोरां बारां सानावनो सांथिं बाथिं मानसि लांग्रा थगायनानैहाय लानानै थांनो नागिरग्रा ओंखारदों होनदों। बेनिखायनो गाव गाव साबधानै था। गोजोन्थों भिडिअखौ नायनायनि थाखाय। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।